साइनास जानाय ओमफ्राय डाक्टारनि मुलिथ' जाबाबो हामाखैमोन ओमफ्राय दा बेखौ खनथाम फुनना लाबाय आं मोनामसुबायबो सोहरबायबो दा गैथारा गयोमोन एखमबा सान्दुं गोसायाव बेसरफोर फुबा गयोबो ओमफ्राय हाब गोबावसै डाक्टारनाव जाबाबो हामा नोगोर गगा मोनोमोन आङो गगा मोननायजोंनो ओहो गैथ'वाखै हामनाय बायदि मोनदां खनथाम होबायना आङो ओंखायनो बेखौनो सिखारफिनजानो गिनानै मुलि एसे दंखायोना बेखौ गाराखै आं दंबायो लांफैबावनांगौ दहाय नेमखौ थाव नांगौ माबा नांगौ दुहुब नांगौ सलाय नांगौ बे आरो ओमफ्राय गय फाथै बेखौ नांगौ आरो मुलि लांफैयोबा बेखौ बै लामायाव ओमफ्राय माखासे दै बारनांगौ दंना बाहाय एसे सनमान लाबोनांगोन आरो जों सोरखौबा गुबुन गुबुन जायगायाव जों नुयो मुलिफोरखौ बबेबा प्लास्टिक बा माबायाव गैया प्लास्टिक बथलाव गैया खिन्थु लांनो मोनगोन न'आव सोलायनांगौ बिदि आरो बेनिफ्राय आं हरथ'गोन आरो गैथाराबा हरथ'नांगोन रबारनिजोंनो ओमफ्राय थांनानै न'आव सोलायफिननांगौ माबायदि बथल लाना फैनांगोन बिथांमोना दा दिंग्रिनि बे जौनि माबाया फानबाय थायोना जौनि दिंग्रि ग्लासनिया बे क्वाटार बिदियानो जाजोबो आरो ओमफ्राय लबारनियाथ' जाखाया होननायखा थारमाने बे लबाराव सोयोबा बै बुस्थु निसाया डाउन जालाङो जाहैदों बिदि आरो ओंखायनो बे दिंग्रियाव ओबासिनो लांबाथाय लगे लगे सोलायफिननांगौ आरो बिदि आरो नैबे आफा एम्बुसनि मुलि नालाय बेखौ हरगासिनो दङ आरो दा ओमफ्राय दा हरै हरै बयनाबो एसे मोजाङै मोजां फैगासिनो दं आरो हरगासिनो सोरबा मेगनाबो हामदों सोरबा मानाय उदै सानाय आथिं मिजौनाय ओमफ्राय उदै देरनाय सेमदों बे सासे थारायबारिनि दं आरो बे सिबाय फैनो हायासै बे आं दहाय फुङावनो थांदोंमोन फैनो हायाखै बियो माने दासिमबो सौफैयासै दा जेखि आङो बेखौ जोंबो नेबाय थानो हाला निउसाव हगारग्रोनाय जाहैबाय आङो ओमफ्रायथ' नैबे जोंहा माबा सुन्दारिनिबो दङ बिसोर फैस्लाबनो हायासै बिसोरबो साबासिम हामहैनाय दङ बिसोरबो दा फैनो हायासै ओमफ्राय माबायाव दङ बिजनियाव दङ मैया लांफैदों बिसोरबो 6 7जनसोनि माबा होलांदों आरो बिसोरबो हामनाय थारमाने आथिं मिजौनाय सोरबा बिखा सानाय बिनिखौ प्रमान होलांजोबदों आरो सानसेयाव साबेसेफोर मानसिफोर फैना लांफैयो एखमबा बिदिनो 6 जन 7 जन 10 जन जायो एखमबा ओमफ्राय एखमबा सानै गाहामल' जायो आरो बिदि आरो गोजाननिफ्राय बांसिन गोजाननिफ्रायसो फैयो मा जिल्लानिफ्राय लांफैदों सनितपुरनि फैयो ओमफ्राय दिखियाजुलिनि फैयो ओमफ्राय माजबाटनि सासे फैदों आरो नोंथाङा दे बेराम हामनायखौ बुंदों बिथांमोना खनबेसे नोंथांनि मुलिखौ लोंनानै हामनायखौ आंनावथ' दा आं माबायावथ' आं बिथोन होनायावथ' खनबासिम लांफैनांगौ मुलिया सासे मानसिया होमबासो बे फाइनाल जागोन आरो बे बेमारा होमबासो हामगोन दा आङो फाइनालखौ होथ'नो हाया बिदि जानानै दङ दाथ' मोजां मोनगासिनो बयबो मोजां मोनगासिनो मेगननिबाबो खोमानिबाबो दा मोजां मोनजोबगासिनो दङ ओमफ्राय नैबे बेरेंग'आवबो द्लाम हामनाय दङ बाराया आङो मंगलबार बुधबार हरो ओमफ्राय सुक्रबार सुनिबार हरो बे बाराय मोनब्रै आरो माबाफोर नियमफोर दं नामा बे मुलिखौ नेमा दङ आरो थारमाने नेमा लोंनाय नेमा सानसेयाव खनथाम ओमफ्राय सानथाम लोंनांगौ ओमफ्राय 7 दिन थानांगौ 7 दिन थानानै ओमफ्राय लोंफिननांगौ आरो जानाय लोंनायनि बेलायाव जानाय लोंनायनि बेलायावथ' जौ बेदरा गैखाया निषेध आरो बे मुलि लोंनाय समाव आरो बै मोनलोङि माबायाव लोङि समाव मोनजायो आरो बिदि आरो बे जायगाया जोंना दा खुंग्रिं सानथाइबारि होनो जोंना दा बे लामायावनो आं बर्ड होनानै दोनदों बेखौ बेजों हाबबानो मिथिगोन सोनाबहा ओरैहाय आवजाजों फैयोबा आवजाराव ओंखारनानै ओरै फैनांगोन आरो ओमफ्राय ससे फैनानै ओरै साहा लाइनजों हाबबानो सानथाइबारि मोनफैयो आरो डिस्ट्रिक्टआ चिरां ओमफ्राय दाथ' आं बुंनायाथ' दा मुलियाथ' दा हनै अनेक रं जायो आंनि मुलिया एखमबा गोग्गो जायो एखमबा गोमो जायो एखमबा लाद्रा जायो बिदि आरो सोलायबाय थायो रङा
सानसेयाव दिनाव दिनाव नङा एखमबा नोङो दस्रा मोनलांगोन एखमबा दिनाव सोरबा दस्रा मोनलांगोन बिदि आरो गोमो जागोन एखमबा बिदि आरो एखमबा लाद्रा लाद्रा गाइखेर बायदि जायो आरो बिदि सोमनायाव आरो सोमनाय माबायाव फेंफोनायाबो जेव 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 जायो आरो बिदि आरो